खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय बिमाजों फक बानायनाय महरला सोनाफोर दामगै ओमफ्राय ब्लगखौ फरायजोब्बाय सोनाम जाबाय हानामनि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो अबेनिफ्राय बरायदों होनबा नायदो रेडि नामा रेडि स्कुल मोननोसै बिराद टेस्टि सा गगा मोन्दों मुलिबो जादों अब्लाबो हामाखै नै पालसारजों बरायनानै फैबाय आरोना सहैसिगोनानो ओमफ्राय फन फैनायखाय थागसै है इन्ट्र'खौ मारिना लागानसै होननानै मारिबाय आरोना ओइ थ'दो हनै थांबाय बिसोरबो बिबाजै मोनाबो जोंबो उरायलांनोसै दिनैसो ओमफ्राय बिदि एसे ग्रिद गसंहैफानायखाय एसे भिडिअ लानो लुबैनानै लाबाय आङो बिफायाबो सोंहरबाय थायो नालाय फरायहैदों लादों थाहैदों होननानै आरोना माने गनो लागानि एसे राइम्स फरायनोसै आरो जन' गन' खननोसै थांनो लागानि सल' खननोसै थादो मा जनि फरायगौमोन ना थिंकोल फरायगोन मानो मारिखो आदामोना बोरै ओंखारनांगौ दा जाबाय गबाय जोंहा ओइ बाबु जारलाहाय इसोरजों थ' मोनहांबायहाय जोंना मोनबाबो जारलासो जागोन गिखाबायसो आं बेखौ मोनबाबो जारला मोनाबाबो जारला थ' हा अ खरा खारबा गोलैयोथ' बाबा दे गाखोदो दे मादै ओइ जुम थांसैलाय ओमफ्राय आं नोंथांमोनजों माबा शेयार खालामनाय आंनि आफा सनाया इखौ सल्भ खालामनो हाबायलायनो फारब्रैखौबो हायो नों बाबा नंखाया नंगौथाय फैदो देलाय खालामनाय देखायलाय सोनानै दोनो आं मैया हादोंना मैया हादों हानायालाय बेसेबां टाइम लायो बिसो मबाइलाव सानबेसे नाजाखो नों बेखौ मबाइलाव नायै सानथाम स्कुलनिफ्राय फैयानो दसे नाजानानै हादों जाहैदों गावहा देलाय दे खथ' मालाय बेनोबा कम्पिटिसन जालायलायो कम्पिटिसनाव नोंनि बिदि स्ल' मिसनजों कम्पिटिसनाव थांनो हायो कम्पिटिसना मालाय ब्रुट जोब्बायानो ओंखायनोथ' दे नोंहा बानाय दिमाग जायो बिदिखौ खालामनांगौ नाजाबाय थानांगौ मबाइल नायनानै खालामबाव नङासोमोन नोङो सोलोंदोंमोन ना दाथ' सोलोंनांगौ ना दा हाबाय नानि ओइ आब'मोन थोरसिसो ओइ नानि ए भगबान ओरै फै दे स्किपबो खालामा जेबो खालामा बेसेबां टाइम लायो बेयावनो मिन्थिखागोन अ मा खाबा बायगोन आब'मोना ओरै फै दे आंनि चेनेलाव सोनानै दोनगोन आङो देनां देरबा नाय नोङो दिनै कय तारिख जाखो 3 तारिख मानि नभेम्बर 3 नभेम्बर 2025 दिननि खालामनाय दे लिरनानै दोनालै दे जाहांदों दे फार्स्टआव मोनसेल' हायोमोन नामा फारसेल' हायोमोन उनाव फारनै ओमफ्राय दा फारब्रै खालामथार हाबाब ब्लग मोनसे जासिगोन नामा आंनालाय दे जेबो नङा प्रेसार गैया खालामबाय था नोंखौ प्रेसार होआखै दे आङो दे मोनब्रैबो देखाय दे मोजां देखायदो जाजोब्बाय वा हामारबाय नोङो दे आजि ओरै बेखौबो नाजायै हादों फरायनायाव बिदि नाजाबानो फुरा सल्भ नुदों 100 आव 100 मोनजोबगोन नों बेबायदि मैया मोनानिफ्राय हाजेनदों नालाय बेखौनो बाबानोबो खिथाहरगासिनो दं माने देखायहर होनदोंमोन आरोना ओमफ्राय मिलायलायाखै बेखौनो एसे भिडिअ सोनानै दोननायाव सोनाबा देनां देरबा नायथोंसै आरोना गाव हाजेननायखौहाय ओमफ्राय नैबे ससेया जाहैबाय मा दाखालै अखा हानाय दिननि भिडिअ आरोना 1 तारिख ना मा तारिखमोनथाय माने जोंनाबो भाराथियाफोर गोदान फैबावबाय होनना नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामबाय आरोना मानो होनबा दाखालै आरो सासेना सानै सिस्टारा सोंहरबावदोंमोन सिस्टारमोना जे खाथि खालायाव रुम खालि दङ नामा बा नोंसिनिया रुम खालि दङ नामा बेबायदि होननानै आरोना आं क'क्राझारनि सोमोन्दै जेबो मिन्थिया होननानै माने सोंहरबावदोंमोन ओमफ्राय जोंनियाथ' गैला नै खिन्थु अबेबा खाथि खाला दङना गैया बेखौ आं खबर लाबासो मिन्थिगोन आरोना थायो रुमफ्रालाय बाया मोजोमा खबर लानो नागिरबा नाथाय नागिरलाबायनांगौआसो आरोना खोथाया बेफोर जाहैबाय आंनि दैलि रुटिन बेनिफ्राय बेजों लोगोसे आङो फंसे खोथाबो नोंथांमोनजों शेयार खालामनो लुगैदों आं दाखालि बावैसो भिडिअ होदोंमोन ना बे 62 बोसोर बोरायनि बे 13 बोसोर बैसोनि फिसौजोखौ जिनाहारि खालामनाय बिमा खालामनाय बेखौहाय बेनिफ्रायहाय पेटाग'आव
जाबाय गथ'आ हौवासा जोनोम जादोंनो आरोना हौवासा ओमफ्राय दुरबल जादोंनो बिमाया दुरबलथ' जाखायो जेनेबा ओमफ्राय एसे उन्दैबो ना बैसोआ बांसिन दुरबल जादों खोमा ओमफ्राय काजलगाव हस्पिटालाव लांदोंनो आरोना ओमफ्राय बेहायनो DNA टेस्टबो खालामनाय जादोंनो आरो गथ'आनो आसि सुनानै खिथाखाबाय बेखौनो होननानै आरो बोराया गावबो सिमान जाखाबाय जाहैदों ओमफ्राय जोंहा मा होनो चिरां जिल्ला आइजो अनसाय आफादफ्रा गोख्रों दाबि खालामदों आरोना प्रसासननि सायावहाय जे गथ'नि जाखिनि माने सोलिनायावहाय जाखिनि खरसा पाति दङ बेखौ माने बे कालप्रिटनिफ्राय मोन्थों बोरायनिफ्राय मोन्थों होननानै आरोना बेबायदि दाबि खालामदों आरो जाखिनि साजा मोननांगौ रुल्स मथन गोख्रों साजाखौ मोन्थों होननानैहाय दाबि खालामदों आं मोजां मोनदों आरोना बिरादनो आरो लोगोसे जोंहा दुलाराय फरायसा आफाद एबसुआ रिकुवेस्ट खालामदों आरोना जाहाथे गथ'आ स्कुलावहाय मोजाङै मोजां जेबो अपमान मोनाजासे माने इज्जतजों फरायफिननो हायो गथ'खौ रावबो नासया मुगैया बा रावबो लाजिफोनाङा बेबायदि दा खालाम होननानैहाय माने रिकुवेस्ट खालामदों आरोना फरायसाफोरखौबो आरो फोरोंगिरिफोरखौबो बयखौबो आरो रिकुवेस्ट खालामदों नंगौ बेहाय गथ'आ बेबायदि खैफोदाव गोलैबायब्ला बेखौ जों माने नासयनानै दोनो आरो गथ'आ बेस्रा रल नाम्बार 1 लाइफआवसो मोनो आरोना बेनिफ्राय आरो जोंहा टेलेन्ट सार्च फरिखा जायोना आं प्राइज मोनफेराखै गोदो जोंबो एसे होनो मोन्दों ओमफ्राय बेहाय गथ'आ प्राइजबो मोनखांबायनो आरोना गोदो क्लास 6आव फरायनाय समावहाय गथ'आ प्राइज मोन्दों माने बाथ्राफोरखौ हमना नायोबा गथ'आ एसे गोरोङानो माने टेलेन्टआनो आरोना नाथाय मा खालामनो मालाबा बिदिनो गाब्र'नांगौ जायो बेनिफ्रायहाय गोबाङानो दाख्लै कमेन्टआव हरदोंमोन आरो आंबो सानदोंमोनबो मानो एथ' हमनो हालायलायि उदैफोराथ' जाखाङो मायो होननाया ओमफ्राय बेयाव गोबां कमेन्टबो फैदों जे खायफाखौ हमनो हाया होननानैहाय ओमफ्राय बिनि गेजेराव जायफोर बै गथ'नि गामिनि बेसोर आगैमोनाबो आब'मोनाबो कमेन्ट हरदों आरोना आब' नोंगौ गथ'खौ जोंनो नुबाय थायो एसेबो सिनायनो हाया हमनो हाया माने गथ'आ एसे माने पुस्थायो आरोना माने साइस्थ'फ्रा एसे मदा सदा खोमा ओंखाय जेबो हमनो हायाखै जाहैदों आरो सोरनाबा गथ'फ्रा एसे जायै लोङै उदैफ्रा एसे दुलदां जाखायोना बिदिमोन जाहैबाय आरोना ओमफ्राय एसेबो हमनो हायाखैनो आरोना ओमफ्राय दा बिमानि बेलायावथ' जों माथो बुंबावनो बारे बुंनानै लाब गैला जि सुनाय सुयैखौबा मारै मिन्थियाखिसै बेखौ जों बुंनो हाला खिन्थु नुनायाव गथ'आ एकदम नर्मालैनो नुनो मोनो आरोना जेबो हमनो हायाखैनो थ' मानो मिन्थियाखै मानो नुनायाव हमनो हायाखै मानो खाथि खालानि मानसिया हमनो हायाखै जों बेखौ बुंनो नांला आरोना मानो होनबा हमनोनो हाखायाखै जाहैदों जिखियानो जादोला दाथ' जाथाया जानानै थांबाय जाथाया जाबाय होननानैथ' गोदोनानै थानांगौ बे नङा जोंहा बे गथ'आ नानिया मोजां आवगायलांफिनथोंसै आरोना स्कुलाव मोजां नर्मेल थांफिनथोंसै बे गथ'थ' टाइम लाखासिगोन नर्माल जिबन जाफिननो थाखाय अब्लाबो जाफिनथोंसै आसपासनि मानसि खाथि खालानि मानसि लोगो दिगि बयबो मोजाङै अनसायलांफिनथोंसै अब्लानो थाबनो गथ'आ रिकभारि जाफिनगोन सिगांनि बायदि मोजाङाव फैफिनगोन खिन्थु आंना मोनसे साननाया बेसोबावदि दा बे गोरलै गथ'खौ मा खालामगोन बेसो आरोना आंना साननाया खायफा बै भिडिअफोरनि कमेन्टआव हरदों जे गथ'खौ खांनो हरोबा मोजां जागोन दा गावसोर मा खालामो गावसोर दंसै आरोना लासैनो जोंनि सेरावबो जुदि फोरमायोबा जोंबो मिथिनो मोनसिगोन खिन्थु गथ'आ हौवासानो आरोना दा बेजों लोगोसे आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै आरोना जाय मिन्थियाखैमोन एसे माने मोनथिनोबो लुगैयो नालाय ओंखायनो आंबो जेरै मिन्थिनो लुगैयो आं बादि मिन्थिनो लुगैनायबो थागोन नालाय ओंखायनो आं मिन्थिनायखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय बै निउस होनायाव खायफा नुसनाबो जानो हागौ ओमफ्राय आं नुसननानै बे निउसनिफ्रायनो कालेक्ट खालामनानै नोंथांमोनजों बे बाथ्राखौ शेयार खालामदों आरोना माने चिरां जिल्ला आइजो अनसाय आफादफोरा गोबां माखासे खोथा बुंदों नालाय बेखौ आं बिराद गोजोननाय मोन्दों आरोना ओमफ्राय बेखौनो आं नोंथांमोननोबो एसे शेयार खालामबाय बेनो आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौनो फरायनाय लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच